आंनि अनजाग्रा dear subscribers and dear viewers गिबिसिन सारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो दिनैनि बे मोनसे गोदान गुसुं भिडिअआव साफ्रोम नायगिरि बयखौबो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय अनजाग्रा आंनि subscribers and dear viewers नोंथांमोनजों फंनैसो मोजां गाज्रि खोथा सावरायनो थाखाय नायगिरि बयखौबो आंनि बे मोनसे मोजां गाज्रि YouTube चेनेलाव गासैखौबो आरोबाव खनसेबाव वेलकाम खालामनाय जाबाय आरोखि अनजाग्रा आंनि लोगोफोर and dear Christian parents बा आंनि जेसेबांनाखि ख्रिस्टियान बिमा बिफाफोर दं बिदा फंबाय बिब' बिनानाव जेसेबांनाखि दं आरोखि ना नोंथांमोनजों गुसुं बाथ्रा सावरायनो थाखाय आं बे भिडिअखौ लानानै फैदों तो दिनैनि दिनाव आङो इनायनो खुसि बे खुसिखौ लानानैनो दिनै नोंथांमोनजों भिडिअनि गेजेरजों फंनैसो मोजां गाज्रि रायलायनो सानदों आरोखि तो खुसिनि बाथ्राया बेनो जाहैबाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर तो बेनो जाहैबाय एटलिस्ट जोङो सप्ता खनसेसोनिसो जाबायमोन ना 1 वीकसो दिनै जोङो जाबायमोन बा बारा जाबायमोन जानोबो हागौ आं गोसोआव गैबाय थाला जोङो बिराद गरमजों आरोखि ना ओरैबायदि सान्दुंनि दुंख्रावनाय ओरैबायदि गरमजों थानो हालायै जों जानानै दंमोन बिफां सिङाव थाब्लाबो इनायनो गरम ना न' सिङावबो थानो हाया ओरैबायदि सैनांनायाव दिनै जोङो दंमोन आरोखि ना जायफ्रा एसि दङ ना बिसोरनि थाखाय जेबो उसुबिदा गैया नाथाय जोंबादि साधारन मानसिफोरनि थाखाय इनायनो खस्थ' दिनै जोङो मोनदोंमोन आरोखि ना दा खुसिनि बाथ्रा बेनो जाहैबाय दिनै एसे गोबावनि उनाव ना एसेबां गरमनि उनावहाय दिनै जोङो अखा लोगो मोनबाय इसोरा दिनै जोंनो अखाखौ दिनै हरबाय ओरैबायदि थान्दा मोनबाय ओरैबायदि मोजां मोनबायना बे मोजां मोननायखौनो लानानै नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों गोथार बाइबेलनि सिरिनि गेजेरफोरजों मोजां गाज्रि सावरायनो थाखाय आं बे भिडिअखौ दिनै लानानै फैदों आरोखि जानो हागौ नोंथांमोनाबो सोरबा बिराद खस्थ'आव दंमोन ना जायफ्रा लोमजानाय साजानायफोर ना बिराद खस्थ'आव दं जानो हागौमोन दंमोन जानांगौ जायफ्रा हस्पिटालफ्राव दङ ना जायफ्रा एसि गैया ओरैबायदि समस्या नाथाय इसोरा जोंनो थिग समावनो बे अखाखौ दिनै जोंनो हरलायबाय ना बेनिखायनो जोङो आफा इसोरखौ जोङो हामबाय होनो गोनां आरोखि ना आंनि साबस्क्राइबार्स एन्ड भिउवार्सफोर बिनिखायनो जों इसोरखौ जोङो हामबाय होनो गोनां इसोरा गासैखौबो मिथिनो हाग्रा बे इसोर आरोखि तो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे गुसुं बाथ्राखौनो दिनै नोंथांमोनजों सावरायनो सानदों आरोखि ना जेब्ला बुहुमाव रानख्रावनाय ओरैबायदि गोरान जायो ना जेब्ला जों थानाय बुहुमा ओरैबायदि गोरानजों गरमजों सान्दुंजों साग्लोबसारो ना बेबायदि साग्लोबसारो अब्ला मा जायो मिथिगौ ना अखाया सोरगोनिफ्राय बे इसोरजों हरजानाय मोनसे बिराद गिदिर बोरनि समाननो बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरमायो अनजाग्रा आंनि साबस्क्राइबार्स एन्ड भिउवार्सफोर मा होननानै बुंदों आङो जेब्ला बुहुमा रानख्रांनानै थायो अखा गैयालाबानो हा हुफ्रा गावलायलायनानै गोरान जानानै थायो बिफां लाइफांफ्रा जेब्ला रानज्रिंनानै थायो ओमफ्राय बेनि उनाव जेब्ला पृथिबियाव अख्रांनिफ्राय अखा हायोनो बे अखाया पृथिबियाव दैट मिन्स बुहुमाव बिफां लाइफां जिब जुनार हा हु आबाद खेथिफोरनि थाखाय बा जों मानसिनि थाखाय जिब जुनारनि थाखाय बिराद गिदिर मोनसे ब्लेसिं दिस इज द ग्रेट ब्लेसिं अफ गड अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर The Bible has clarified us about this. बाइबेला दिनै जोंनो बेफोरनि सोमोन्दै रोखा खालामनानै होयो अनजाग्रा आंनि dear subscribers and dear viewers. तो बेनिखायनो दिनैबो जों साननो नांगोन दिनै थांनाय दिनफोराव जों गोबांथार रानख्रांनानै दिनै जोङो दंमोन नंगौना नङा नाथाय इसोरा मोनसे बिराद गिदिर बोरनि समान दिनै जोंनो हरलायबाय बुहुमाव पृथिबियाव जिब जुनारनि थाखाय
हा हुनि थाखाय आबाद मैगंफोरनि थाखाय बिराद खुसिनि बाथ्रा आरोखि ना बेनिखायनो जों आफा इसोरखौ हामबाय होनो नांगोन आरोखि जोंनि जायगायावथ' दैज्लां बोथोर सफैनायखाय ना खोथिया खुयनो थाखाय बिराद अखा नेदोंमोन अखा मोनाखै खुयनो मोनाखै दासिमावबो नाथाय बिराद मोजां अखा हानायनि गेजेरजों दायो बयबो खुसि जाबाय आरो खुयनो मोनसिगोन माने आबाद खालामनो हासिगोन खोथिया खुयनो हासिगोन होननानै बयबो मिजिं थिदों आरोखि नायदो होनब्ला बे मोनसे बिराद गिदिर बोरनि समान दिनै जादोंना जायाखै ना अनजाग्रा आंनि लोगोफोर अब्ला बे समावहाय मोनसे पइन्ट आरो नोंथांमोननो आङो दोनबावनो गोसो जादों बे भिडिअनि गेजेरजों मिथिबायना जेब्ला पृथिबिया बिराद गोरान रानख्रांनानै थायो ना जिब जुनार बिफां लाइफांफ्रा जेब्ला बिराद गोरान जायो ओरैबायदि गोरान जायो आरो गरमजों सैनो गोनां जायो जेब्ला जों बुहुमाव थानायफ्रा ओमफ्राय जेब्ला अख्रांनिफ्राय अखा हायोनो मिथिबायना बे अखाया ओरैबायदि जाहैदों मिथिबायना जों खृष्टानफ्रा मिथिनो नांगोन आरोखि दिस इज द ग्रेट सिम्बल अफ गड्स लाभ होनना बुंबावदों मा होनदों ए सिम्बल अफ गड्स लाभ बिराद गिदिर इसोरनि अननायनि मोनसे सिन जाहैदों बेयो मोनसे नेरसोननो अनजाग्रा खृष्टनि लोगोफोर इसोरा जुदि अनामोनब्ला बे अखाखौ बादा होनानै दोनगौमोन आरोखि ना अखा नों हानो मोनथ'ला जेब्ला जोङो गोजाम ररायफोराव जोङो फरायो बाइबेलाव ना 3 बोसोर 3.5 बोसोर गाहाम अखा हायाखै ना इसोरनि दासफ्रा प्रार्थना खालामनानै थ' बेनिखायनो जों बेफोरबायदिखौ नुनो मोनदों दा बेनिखायनो दिनै जोंनो बेखौ फोरोंदों जेब्ला पृथिबिया रानख्रांनानै थायोनो ओमफ्राय जेब्ला अखा हायो बा बियो मोनसे a great symbol of God's love नो अनजाग्रा खृष्टनि लोगोफोर बिराद गिदिर मोनसे इसोरनि अननायनि सिन बा नेरसोननो बियो अब्ला अनजाग्रा आंनि साबस्क्राइबार्स एन्ड भिउवार्स नायगिरिफोर नोंथांमोननिसिम मोननैसो बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोनो गोसो जादों बे समावहाय थ' बे समाव आङो फरायनो लादों फरायनानै खोनासंहोनो सानदों जेकारिया बिजाबनि 10 बालाबनि 1 सिरि जेकारिया chapter 10 verse 1 there is written like this dear friends फरायनि दै जों खृष्टियानफोरनि बाइबेला बेनि सायाव मा बुंदोंलाय दैज्लां गोजोबनि बोथोराव नोंसोरो फोरबोनिफ्राय नखा बिदो फार्स्ट सिरियाव होनदों दैज्लां गोजोबनि बोथोराव नोंसोरो फोरबोनिफ्राय नखा बिदो अखा बिनो थिनदों दिनै जोंखौ इसोरनावहाय दैज्लां दिनफोराव अब्ला बियो मानसिफोरनो लागै आग्लाय बिग्लाय नखा हाहोनानै साफ्रोमनिबो हुआव मैगं रज'होगोन मानोना फोरबोआसो नखा मोफ्लाम होयो आर खोरोम होयो बे समाव गाहामथारैनो मिथिबायना अनजाग्रा खृष्टनि लोगोफोर जानो हागौ थांनाय दिनफोराव बिराद इसोरनि दासफ्रा इसोरनि बिसाफ्रा नोंथांमोना इसोरनाव आर'ज खालामदोंमोन जानो नांगौ बा खालामदोंमोन जानांगौ फोरबो जोंनो अखा हरदो जों बेबायदि खस्थ' मोनबाय सैनांबाय होननानै ना मा होनो अनजाग्रा आंनि लोगोफोर नाथाय इसोरा बे नोंथांनि बे आर'जखौ खोनासंनानै जोंनि बे इसोरनि दासफोरनि आर'जखौ खोनासंनानै दिनै पृथिबियाव दिनै अखा हरबाय आरो मा होनदों दैज्लां गोजोबनि बोथोराव नोंसोरो फोरबोनिफ्राय नखा बिदो होनदों जेकारिया बिजाबाव अब्ला बियो मानसिफोरनो आग्लाय बिग्लाय नखा हाहोनानै साफ्रोमनिबो हुआव मैगं रज'होगोन जेब्ला जों इसोरनाव आर'ज गाबगोन आग्लाय बिग्लाय बे इसोरा अखा हाहोगोन ओमफ्राय साफ्रोमनिबो बयनिबो हा हुआव आबाद रज'होगोन अनजाग्रा खृष्टनि लोगोफोर आरो बुंबावदों मानोना फोरबोआसो नखा मोफ्लाम होयो आरो खोरोम होयो बे इसोरासो अनजाग्राफोर अखा मोफ्लाम होयो अखा हाहोयो अखा खोरोम होयो होनब्ला बे समाव जोङो गोथार बाइबेलनिफ्राय क्लेरिफिकेसनखौ दिनै मोननो हाबाय इसोरनि अखा हाहोनाय मानाय गासैबो इसोरनि इच्छा बादिसो जायो मिथिबायना बे इसोरासो अखा हाहोयो बे इसोरासो अखा मोफ्लाम होयो बे इसोरासो अखा खोरोम होयो होनब्ला नायदो जों इसोरनाव बिनांगौना बिनाङा बेनिखायनो जेकारिया बिजाबाव होनबाय आंनि अनजाग्रा डियार भिउवार्सफोर जोङो इसोरनाव अखा बिनो नांगौ आरोखि
जों इसोरनाव आर'ज खालामनो नांगौ आर'जनि गेजेरजों जों इसोरनावहाय रिक्वेस्ट खालामनो नांगौ आरोखि ना जोङो रिक्वेस्ट खालामनो नांगौ फोरबु जोंखौ अनखांदो जोंनो अखा नांगौ बेफोरबायदि जों दिनै इसोरनाव आर'ज खालामनो नांगोन आरोखि ना दिनै बेनि खुसिजोंनो दिनै इसोरा जोंनो होबाय बिराद मोजां अखा आग्लाय बिग्लाय दिनै जोंनो अखा होबायना आरो निउसफ्राव दिनै जों खोनानो मोन्दों 5 days सानबा अखा हागोननो दा बेसेबां खुसिनि बाथ्रा ना मा होनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफ्रा आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा होनबावदों बे अखानि सोमोन्दै आं फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन लेभिटिकास chapter 26 verse 4 लेभि बिजाबनि 22 बालाबनि 4 सिरियाव बेबायदि मोनसे बाथ्रा होनबावदों खोनासंबावदो फरायनानै खोनासंहोनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा होनदों मा ओरैबायदि बुंदों हुफोराव मोजां आबादफोर जानाय बायदि आरो बिफांफ्रा बिथाइफोर थायनाय बायदि सम बायदि आङो नखा हाहोफ्लायगोन बे इसोरा बेबायदि होनबावबाय हुफोराव मोजां आबादफोर जानाय बायदि ओमफ्राय आरो बिफांफ्रा बिथाइफोर थायनाय बायदि सम बायदि आङो नखा हाहोफ्लायगोन खोनाबायना ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा होनदों मा होनना बुंदों हाफ्राव मोजां आबादफोर जानाय बायदिनो ओमफ्राय मा होनबावदों बिफांफ्रा बिथाइ थायनायफोर बायदि बे इसोरा सम बायदि मा होननानै बुंदों अखा हाहोफ्लायगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नायदो जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला अखा हानायनि सायाव माबादि बाथ्रा बुंदों थ' आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो बे भिडिअनि गेजेरजों मिथिबाय बुजिबाय मोनदांनो हाबाय बे इसोरासो अखानि मालिक अखा हाहोयो होननानै आरो जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बे अखानि सायाव मा बुंदों नायगिरि साफ्रोमखौबो गाहामथारैनो मिथिबाय बुजिबाय होननानै आं बेखौ मिजिंथिदों आरोखि थ' अनजाग्रा आंनि साबस्क्राइबार्स एन्ड डियार भिउवार्सफोर बिराद खुसिनि गेजेरजोंनो बे भिडिअखौ दिनै आं नोंथांमोननो बानायनानै बे बाइबेलनि सिरिफोरखौ दिनै आं नोंथांमोननो खोनासंहोबाय मानोना जोङो बिराद गरमाव सैनांनानै दंमोन अखा हायाखैमोन दुंख्रावनानै दंमोन खोथियाफोर खुयनो मोनाखैमोन माइ गायनो दायो इसोरा जोंनो खोथिया खुयनो सम होबाय थान्दा थाजिम रानख्रावनाय हाफ्राव जिब जुनारनि सायाव बिफां लाइफांफोरनि सायाव बिराद गिदिर मोनसे बोर इसोरा जोंनो होलायबाय दिनै पृथिबियाव and not only that this is the great symbol ma God's love अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर this is the great symbol of God's love बेखौ दिनै जोङो मिथिथारनो नांगोन आरोखि इसोरनि बिराद गिदिर अननायनि नेरसोन मिथिबायना बेखौ जों दिनै मिथिथारनो नांगोन थ' हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर इसोरखौ हामबाय होनदो बे अखानि थाखाय इसोरा जोंनो समबादि अखा होबाय ना बिराद गरमनिफ्राय दिनै जोंखौ बासायबाय बेफोरनि थाखाय आरोखि थ' हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा प्लिज subscribe like and share to your friends thank you God bless you each and every one of you गोजोन्थों खुलुमबाय